थाना 24 तारिख 24 अगस्त जों 1 नं पाथालिया घाट गुलिराय बारियाव जे जों त्रिपुरा मथानि प्राइमारी कमिटी खाना फाइतनि जों टीपीएफ बाय जइन खायनो जे मीटिंग खायगा फुलदुं सायो थांनाय जे सिनि बसंनि बरक जे बाबे बर आरो हा सेक्रेटारि तंहाबुनि बसंनि बरक बाय आरो जों बाहाके बुसखांगो मुभमेन्ट खायलायनाय अमदिरखनि जों कक सालबाय थानि आदिनो जों लास्ट कक सातानि सिनि टीपीएफ मथानि सिनि दामन कुमार बनि बुखुक्तिखे कक जे हु टीपीएफ बाय त्रिपुरा मथा जे बुध बासानाय रहनि सामाने आबोना आं निजिबो बनि आंबो नागार सानो ताई सिङाव माहायखौनो हनै बनो सादिनि बो सिङाव माहायखौनो डिसकास बो करै अमासा सालायगिरनि बन बुखुक्तिनि बो स्लिप अफ टांग खाना बन बागैनो आं सिनि त्रिपुरा मथानि जत सेंक्राक मेम्बार रंनो ताई त्रिपुरा बासिनि जत ताककताई बुक संनो त्रिपुरा मथानि हामना तंनाय रंनो आं नागार सानो ताई विशेष खायनै बुबाग्रानो बां नागार सानो सिनि बुबाग्रानो त्रिपुरा मथानि चेयरमैन तांगै हमले आं तो त्रिपुरा मथानि खरकसा सेलेंसि सामुं तांनायसि आं खरकसा सेंक्राक सामुं तांनायसि सिनि त्रिपुरा मथानि जत डिसाइड खायनाय सिनि चेयरमैन सिनि बुबाग्रा जे सावो आ सामुं नंनाय तब आं आ जागाव माहायखौनो स्टेटमेंट आनि सामानि करै हायफोन आं टीपीएफ नि टीपीएफ नि ताखौ सामानि आबो नंगैनो आं नागार सानखा ताई टीपीएफ नि जत आदं रंनोबो आं नागार सानो माफाय दिखानि हामबाय बेलायखेनो हामबाय त्रिपुरा खरां नाय तंनाय ताखुते बुकुक सोनो सिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलायाखो हंखांखै दाक्तिनो सब्सक्राइब खलायदि जब मोनसे सकां भिडियो नरक नुगना बागै अबनि बागै ता माखने भिडियो नि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबने क्लिक खलायदि क्लिक खलायमानि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सकां नुगाना अबनि बागै बेलाखेनो हामबाय नाय तंदि।